गोबावनि उनाव लोगो मोनफैबाय नैबे भिडिअआ गोबां इम्परटेन्ट जागोन फरायनाया मोनसे नाम्बार बुथुमनाय बा मार्क्स केरि खालामनाय 100आव 100 बेल' नङा बेयावहाय गोबांथार मेंनाय आरो बानायबो फैयो बिनि गेजेरावनो जायफ्रा नैबे ब्राइट स्टुडेन्टफ्रा बर'निफ्रायबो एबार इन्टारनेशनेल जायगाफ्राव जब मोनहैनायनि चान्स दङ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ सायद भाइया आंखौ लांफैबाय अभी हम लोग जा रहे हैं एथेना ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशन जों बैयाव थांगोन बैयाव थांनानै आङो माखासे माने भिडिअसफोर नोंथांमोनजों शेयार खालामगोन मानो होनोब्ला गोबां इम्परटेन्ट गोनांथि जायफ्रा गैयि न'खरनिफ्रायबो गोबाङा मोजां इनस्टिटिउटआव फरायनो गोसो दं थाखा फैसाया सहाजोबा मेनलि बैसोरनि थाखायबो बे भिडिअआ जागोन भिडिअखौ मोजां नायलांजोबोब्ला फुल डिटेल्स मोजाङै मोनगोन ओंखारबाय दायो मोनफैबायानो आङो दायो थारैनो नुबाय एथेना इनस्टिटिउट अफ नार्स कलेजखौ टुर खालामनायनि सिगां नैबे जाहैबाय भारतीय मल गोबां फेमास खाथियावनो नैबे जु आरो नैबेयो जाहैबाय शिवाजी नगरनि चार्च नैबे बिधान सभा कलेजनि खाथियावनो थानाय लकेशनफोर जानाय लोंनायाथ' भेराइटि टाइप्स मा नांगौ मोनगोन बेंगलर सिटिसो जाहैबाय नालाय कर्नाटकानि केपिटेल प्लास गोबांथार बेबायदिनो मोजां मोजां मलफोर कलेजनि नियार बाइ प्लेसेसफोराव नोंथांमोना मोननो हागोन स्टुडेन्टफ्रा इजिलि बेवहाय आरो गोबांथार मलनि सिं आरो बिनि उनावहाय आईटी कम्पानिसनि बिल्डिंफोर खाथियावनो बेरायनो थाखाय मोजां मोजां लकेशन प्लेसफोर दङ नैबेफोर मस्टलि आरो एयारपर्टखौ बुङोब्ला आं एयारपर्टसिम थाङोब्ला जे 8 किल'मिटार्स कलेजनिफ्राय फाइनालि आं दायो कलेजाव एन्टार खालामबाय बे फार्स्ट कलेज गोबां दङ बिथांमोननि कलेज आं फैबानो हाबलाङो नालाय दा बेनिफ्राय आङो स्टार्ट खालामगोन माखासे मानिखौ दिन्थिनो नाजागोन जायफ्रा गैयै न'खरनिफ्राय गोबाङा टारगेट लागासिनो दं नार्सिं खालामनो नार्सिं अफिसार जानो मेडिसिन लाइननि मानि आरो हटेल मेनेजमेन्टनि इनफरमेसनखौ मोनलांजोबगोन बोरैहाय नोंथांमोना गैयै न'खरनियाबो बोरै सापर्ट मोनगोन कन्टेक्ट खालामना मोजां डिटेल्सखौ ला पार्सेन्टेजआबो इसिबां हाइबो नांद्राया मोजां पार्सेन्टेज एसे थाबानो स्कपखौ मोननो हागोन जायफ्रा गोसो गुदुं आरो इन्टारनेसनेलावहाय खामानि मावहैनो बै सुबिदाखौबो मोनगोन ओंखारनो चलो से ओके सार hello ma'am from where we are going to start Also, we'll start from here. okay From the entrance. sure दायो नै बहाय एडमिशन सेक्सननिफ्राय लानानै मा मा देखायगोन मेमा बेखौ जों नायलांबाय थागोन आरो ओरै जोंहा सिस्टार दं मा नामथाय मिजिंस्रि ना फ्रम उदालगुरिनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय लेट्स मुभ मेम इंलिश एन्ड हिन्दी मेमा बुंगोन ओमफ्राय आंबा नै जोंहा स्टुडेन्टफोर दङ बिथांमोनजों लोगोसे we will translate in Bodo or Assamese. This is admission section. Staffs are over here. This one is AV room and documentation room. We have AV room and documentation room, and Xerox and all things students can do it from here. Over we have a director office, account section, and counseling room. Okay. Counseling room. This one is a chairman cabin on the ground floor. So basically first floor पे बस admission section ही होता है और administration section ही होता है so that students won't get disturbed while during the classes. गाहायाव जाजोबो गासिबो अफिसनि खामानिफोरा मानो होनोब्ला स्टुडेन्टफ्रा जाहाथे डिस्टार्ब मोना एडमिशनखौ लानानै भिडिअ कन्टिनिउ जालांनायनि सिगांनो जाय कर्सफोरखौ लानानै बेकार मालाबाबो थानांनाय नङा आरो 100% जब गेरेन्टि बिथांमोना होयो मानो होनब्ला नांनायनि बांसिन इनस्टिटिउट बिथांमोननियावहाय दङ आरो गावसिनिनो हस्पिटाल्स हटेल गोबांथार नट अनलि इन्डिया आउट अफ इन्डियानि 17+ कान्ट्रिफ्रावबो बिथांमोना दङ जायाव गथ'फोरखौ प्लेसमेन्ट होयो नैबेफोरो जायफोर बर' गथ'फोर आरो गुबुनफ्राबो एबार फार्स्ट जायफ्रा कमप्लिट जानाय बिसोरो स्कप मोननायनि चान्सआव दं नोंथांमोननि गथ'फ्राबो मोननो सुबिदाखौ मोनगोन बेखायनो जायफ्रा गोसो गुदुं कन्टेक्ट खालामनो हागोन जगाजग खालामनो हागोन आरो जाय इनस्टिटिउटआव क्लासआ ओरैबायदि मोजां जायो माने जेरावहाय हलिडेसफोर बिदिनो इसिखिनि क्लास खालामबाय इसिखिनि हलिडे मोनबाय बिदि नङा मानो होनब्ला गथ'फ्रा कमप्लिट मोजाङै क्लास लानो मोननांगौ रोंनांगौ नैबेखौ फोरोंनाय जायो गर्ल्सनि थाखाय सेपारेट बयसनि थाखाय सेपारेट स्मार्ट किचेन मोनगोन मेनलि संनाय जानाय जेनेरेल आरो सिङाव गावबा गाव एक्सट्रा थानाय उन्दुनाय Over here, this is half of this our lecture room and receptions are here. Waiting rooms, reception, common rooms are here.
So we'll go to the first floor. Yeah, basically first floor is a lab area. यहाँ पर computer lab है. This is second floor. Classes, lecture room are there, and staff room is there. You have a staff room just right opposite to the lecture room, and over here we have principal cabin, and rest of this one is lecture room. आं बोसोरफ्रोमबो बहाय फैनानै माबायदि मा डेभेलपमेन्टआ माबायदि जादों देखायो एबारबो आं देखायनो सानदों क्लासरुमफ्रा बारायबावबाय बिल्डिंआबो इनफ्रास्ट्राक्चारफ्रा मोजांसिन जाबाय डेभेलप जाबाय This is our students, lovely students. Hello everyone. Hi. Hi. Yeah. You are serious, full This of is the energy. kind of energy I want from you people. Full of energy. Yeah. You- was highlighted go in the panel. Have common area lecture rooms at that side, and over here, and this is the library, which is open from 9 to 4. You can issue all the books, whatever, even the question banks are available for all the years, solved question banks, and everything is available according to the subject and semester. थांगासिनो दायो आं दायो दंफैयो बेंगलरनिनो याप्पानालि होननाय मोनसे गामियाव जेराव स्टुडेन्टफ्रा पस्टिंआव फैयोब्ला फिल्ड वर्कआव बिसोरो मा मा मावो एसेब्लाबो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों श' खालामगोन दायो नैबाव पस्टिंआव बिसोरो मा खालामो आं बेखौ देखायगोन सर्टब्लाबो बेवहाय बिसोरो बेबायदि गामि गामि थांनानै मानसिफोरखौ चेकआप खालामो जेरावहाय बेखौ मेनलि प्रेक्टिसिं बा प्रेक्टिकल होननानैबो बुंजायो दा नैबे गामिनि मानसिफोरखौहाय प्रेसार नायदों थाइजौ बागान सिङावहाय अल बिसोरो नै बेफोर मेंग' गोजा थाइजौ ओमफ्राय नर्मेल खुलुमबाय गासिखौबो आंनि मुङा बिलिन्टन दैमारि आङो दायो एटिला इन्सटिटिउट अफ नार्सिंआव फरायगासिनो दं जोङो दायो कमिउनिटि पस्टिंआव फैदों जोङो कमिउनिटि पस्टिंआव ओरैनो जोङो न' फैनानै जोङो बिदि न'खरनि डाटा बिदि कालेक्ट खालामो ओमफ्राय बेबायदि न'खराव सोरबा पेसेन्टफोर दङबा बिथांमोननि बेमारखौ जोङो बेबायदि चेक खालामनाय जायो ओमफ्राय जोङो रिपर्ट लिरनाय जायो आरो बेसेबांसै बेनि गेजेरावनो आबायास्टा नैबे माल्टि स्पेसियेलिटि हस्पिटाल मोनसे आं नैबावहाय सफैबाय गोबां हस्पिटाल दं बिसिनिया आं बहाय देखायलांगोन मा मा डिपार्टमेन्ट दं ए टु जेड नै रुमखौ एसे देखायनि बेफोरबायदि स्पेसियेल रुम केबिनफोर दङ नैबे सिटिं एरिया खुलुमबाय आंनि मुङा हायना गयारि आं दा जिएनएम सेकेन्ड इयाराव फरायगासिनो दङ दा जोङो बे हस्पिटालाव पस्टिं फैदों 3 मान्थसनि थाखाय ओमफ्राय बियो जोंनिया मार्चआव स्टार्ट जागायनानै ओमफ्रायहाय दा जुनाव जोबगोन ओमफ्रायहाय बे हस्पिटालाव माखासे वार्ड दङ लाइक डिपार्टमेन्ट्स एन्ड वार्ड दङ लाइक इमारजेन्सि वार्ड आइसिइउ एन्ड अपिडि बेफोर दङ ओमफ्रायहाय बे पस्टिंआव फैनानै माने बोरै एक्सपिरियेन्सबो नांदों माने लाइक अनलि थियरिया इनाफ नङा बिकज लाइक प्रेक्टिकल थायोबा प्रेक्टिकल इज मोर इम्पर्टेन्ट ना देन थियरि बेखायनो माने पस्टिं मोनोब्ला आरोना बांसिन साबसिन जायो माने लाइक एक्सपिरियेन्स मोननायाव माने खामानिफोरखौ माने लाइक इम्पर्टेन्स नाङोना मा माया खामानिया गोनांथि आरो मा मा खालामनांगौ बे गोनांथि जायो दायो फैयै फैयै आं फिन मोनसे हस्पिटालाव मोनफैबावबाय चेयारमेन सारनिनो बे जाहैबाय वुमेन एन्ड चाइल्ड स्पेसियलिस्ट जायखौ अबम हस्पिटालबो बुंनाय जायो बेबो बिराद गिदिर मोनसे हस्पिटाल दायो जोङो नेक्स्ट हस्पिटालाव थांगोन बे जाहैबाय ट्राइल लाइफ हस्पिटालाव मोनफैबाय बेबो सुपार स्पेसियलिटि ओमफ्राय माल्टि स्पेसियलिटि बे हस्पिटालानो फैयै फैयै जों गुबुन मोनसे जायगायाव मोनफैबावबाय बेबो बिथांमोननि हस्पिटाल जेराव बावबो पस्टिंनि थाखाय हरो लेबबो दङ इमारजेन्सिनि थाखाय बेयो बे जाहैबाय प्राइम केयार हस्पिटाल दायो जोङो दहायनि प्लेसनिफ्राय गुबुन मोनसे जायगायावहाय थांगासिनो दङ फैनानै मस्ट पपुलार मोनसे जायगायाव सफैबाय रामाया बावहाय हाबलांनि आरो स्टुडेन्टफोरजों एसेबाबो इन्टारेक्सन खालामगोन जेरावहाय इसिबां गिदिर इउनिभारसिटियाव बावबो स्कप मोनफैयो बैफोर स्टुडेन्टफ्रा हाबबोबाय रामायाया जाहैबाय मोनसे इउनिभारसिटिसो बेंगलरनि सिङाव मोनसे टप इउनिभारसिटि होनब्ला बेबो गोलैयो बेवहाय नोङो गोबां डिपार्टमेन्ट्सफोर दङ मेडिकेल साइन्सजों लोगोसे MBA BBA हटेल मेनेजमेन्ट एक्सेट्रा दा बिनिनो गासिखौबोथ' एक्सप्लर खालामनो हाला
बेवहाय चेयारमेन सारनि दैथायनायाव नै बहाय जों दा हाबगोन हस्पिटालनि गारिखौ पार्क खालामनांगौ नैबे एथेना कलेजनिनो ग्रुप अफ इन्स्टिटिउसन नार्सिंनि बास स्टुडेन्टफोरखौ माखासे हरग्रोबाय जायफ्रा क्लासाव फैनाय आरो पस्टिंआव फैनाय बिनि उनाव आं माखासे सोंलु लागोन आं स्टुडेन्टफोर बर'फोरखौ माखासे लाखिदों आंनि मुङा प्रिन्स पेरेमारि आरो आं एथेना इन्स्टिटिउट अफ नार्सिं कलेजनिफ्राय आङो 4th इयार BSc-खौ गाव फरायबाय थादों दायो जोङो नैबे 4th इयाराव जोङो MS रामाया मेडिकेल कलेज हस्पिटालाव जोङो पस्टिंखौ मोन्दों क्लिनिकल पस्टिंखौ जोङो बे पस्टिंआव जोङो 1 month कमप्लिट 1 month थाखाय फैदों बेयाव जोंखौ प्रत्येक वार्डआव जोंखौ रानना होनाय जादों जेरै OBG बा लेबर रुम सर्जिकल वार्ड बा अर्थ'पेडिक्स बेफोरबायदि बिभागाव रानना होनाय जादों आंनि मुङा आजोलि बसुमतारी आं फैदों आसाम धेमाजिनिफ्राय आङो फरायो आथेना इन्स्टिटिउट नार्सिं कलेज ओमफ्राय दा जोङो इयाव पस्टिं फैदों रामाया हस्पिटालाव और जोंना इयावनो एक्सपिरियेन्स मोन्दों आरो मोजाङानो एक्सपिरियेन्स मोन्दों जेसेखि NICU लेबार डेलिभारि जानाय और बेफोरखौ मोननानै जोङो बिराद मोजां मोन्दों और जायफोरा फरायनो गोसो जायो बेंगलर मेडिकेल कलेज स' इन्टारेस्टेड दंबाथाय बिसोरो फरायजायो स' थेंक इउ स' माच बेनि उनाव आङो इन्स्टिटिउटनि चेयारमेनखौ लोगो हमनो गुबुन मोनसे जायगायाव थांसै जायाव मोगा-मोगि इन्टारेक्शन नोंथांमोननो फोरमायनाय जागोन नायलांबानो जाबाय मैं चेयरमैन एथेना ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशन हमारा कॉलेज बैंगलोर कर्नाटका स्टेट में लोकेटेड है और कुछ मैं अपने कॉलेज के बारे में इंफॉर्मेशन आप लोगों को देना चाहता हूँ फर्स्ट ऑफ ऑल हमारे कॉलेज में नर्सिंग फार्मेसी फिजियोथेरेपी अलाइड साइंस के कोर्सेज हैं जो सब मेडिकल रिलेटेड कोर्सेज हैं क्योंकि हमारा खुद का ओन हॉस्पिटल है अपेस्ता मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल जो हमारा ओन हॉस्पिटल है जिन हॉस्पिटल में हमारे बच्चे स्टूडेंट प्रैक्टिस क्लिनिकल इंटर्नशिप करने जाते हैं और पढ़ाई के बाद वहाँ लोग जॉब के लिए भी प्लेसमेंट होता है इसके अलावा हमारे बैंगलोर में रेपुटेटेड हॉस्पिटल लाइक रैम्बो हॉस्पिटल क्लाउड9 मदरहुड ट्राई लाइफ प्राइम केयर इन सब हॉस्पिटल में हमारा टाई-अप्स है ये हमारे एफिलिएटेड हॉस्पिटल्स हैं इसमें हमारे बच्चे क्लिनिकल ड्यूटीज़ करने जाते हैं नर्सिंग क्योंकि मेडिकल कोर्सेज़ के अंदर हम लोग को सबसे इम्पॉर्टेंट चीज़ है थ्योरेटिकल पार्ट प्रैक्टिकल पार्ट्स के साथ साथ हमें अपने बच्चों को क्लिनिकल ड्यूटीज़ भी करानी होती है जो क्लिनिकल ड्यूटीज़ बहुत इंपॉर्टेंट है बच्चों को एक फिज़िकल प्रैक्टिस और उसकी प्रैक्टिस होती है और उनको इस चीज़ का नॉलेज होती है कि कैसे हम बच्चों हॉस्पिटल में काम करना है या हॉस्पिटल में कैसे पेशेंट्स को देखना है साथ साथ हमारा कैंपस एयरपोर्ट के बहुत पास है रेलवे स्टेशन के पास है कैंपस हमारा जो लोकेट है वो सिटी में है बैंगलोर सिटी में है अगर हम एयरपोर्ट से देखें तो सिर्फ 30 मिनट्स एयरपोर्ट से हमारे कॉलेज कैंपस में पहुंचने में लगते हैं और रेलवे स्टेशन से 25 मिनट्स हमारे कैंपस से आने में लगते हैं हमारे पास गर्ल्स एंड बॉयज़ सेपरेट हॉस्टल है और सारे हॉस्टल में इक्विप्ड कैमरे लगे हुए हैं सेफ्टी और सिक्योरिटी के लिए गर्ल्स के बॉयज़ की सेफ्टी के लिए प्लस हमारा पूरा कैंपस वाईफाई इक्विप्ड कैंपस है सारे कैमरे फिक्स हैं सेफ्टी सिक्योरिटी के लिए बच्चों के लिए और हमारे पास इक्विप्ड लैब है लाइब्रेरी है कॉलेज के अंदर लाइब्रेरी है हमारे पास स्मार्ट क्लासरूम है क्योंकि हम लोग अब्रॉड के लिए बच्चों की प्रिपरेशन अब्रॉड में जॉब लगाने के लिए बच्चों को अब्रॉड से क्लासेस लंदन ऑस्ट्रेलिया कनाडा के टीचर्स भी हमारे ऑनलाइन बच्चों को क्लासेस देते हैं उसके लिए हमने स्मार्ट क्लासरूम बना रखा है प्लस हमारा ऑडिटोरियम है प्लस फुटबॉल बच्चे बहुत इंटरेस्टेड हैं स्पेशली बोरोलैंड के बच्चे फुटबॉल खेलने में बहुत इंटरेस्टेड रहते हैं तो उनके लिए हमारे पास फुटबॉल का टर्फ ग्राउंड है जिसमें बच्चे अब स्पोर्ट्स एक्टिविटी भी परफॉर्म करते हैं साथ साथ सबसे इम्पॉर्टेंट बात है हमारा 100% प्लेसमेंट है जॉब प्लेसमेंट 100% है एजुकेशन लोन कोई स्टूडेंट है जिसका फाइनेंशियल बैकग्राउंड अच्छा नहीं है पैसा नहीं है तो वो एजुकेशन लोन भी ले सकता है और सारे स्कॉलरशिप पोर्टल जो हैं गवर्नमेंट के शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइबल के उन सारे एजुकेशन पोर्टल पे हमारा कॉलेज रजिस्टर्ड है आप हर तरीके की स्कॉलरशिप भी बच्चे को मिलती है हमारे कॉलेज के थ्रू तो उसके लिए भी आप लोग चिंता ना करें और साथ साथ अगर आप
किसी तरीके का आपको कोई इशू है, प्रॉब्लम है, कोई इन्फॉर्मेशन कॉलेज की चाहिए तो हमारा उदालगुड़ी में कोकराझार में हमारा ऑफिस है। हमारे मैडम हैं निशा मैम जो हमारे कॉलेज की स्टाफ हैं और वो बच्चों को और पेरेंट्स को काउंसिल करती हैं हमारे कॉलेज के साइड से। आपको कोई भी इंफॉर्मेशन चाहिए कॉलेज से रिलेटेड, एजुकेशन से रिलेटेड, आप उनसे भी कांटेक्ट कर सकते हैं। वो आपको सारी इन्फॉर्मेशन देंगी। वो आपके बोरोलैंड की हैं, उनको लैंग्वेज भी आती है, भाषा का बहुत इशू होता है तो उनको लैंग्वेज भी आती है। शी इज़ वेरी गुड कम्युनिकेट, उनको अच्छा कम्युनिकेशन है उनका, आप उनसे बात कर सकते हैं और किसी तरीके की भी इंफॉर्मेशन आप मैम से कलेक्ट कर सकते हैं। साथ साथ इम्पॉर्टेंट चीज़ ये है कि हमारे पास 100+ बोरोलैंड के बच्चे ऑलरेडी हमारे कॉलेज में पढ़ाई कर रहे हैं। लास्ट 4 ईयर से हमारे पास बच्चे आ रहे हैं काफ़ी उससे, और काफ़ी बच्चे हमारे कॉलेज में ऑलरेडी पढ़ाई कर रहे हैं। आप चाहें तो निशा मैम से उनका रेफरेंस कॉन्टैक्ट नंबर भी ले सकते हैं और उनसे भी पता कर सकते हैं हमारे कॉलेजेस के बारे में और कॉलेज की फैसिलिटीज़ के बारे में। हम लोग सेफ्टी सिक्योरिटी का बहुत ध्यान रखते हैं। साथ साथ कोई भी रिलीजियस एक्टिविटी है, बच्चे संडे में चर्च जाते हैं, अगर दुर्गा पूजा है, हर तरीके फेस्टिवल को हम सेलिब्रेट करते हैं, कल्चरल एक्टिविटीज़ करते हैं, फंक्शंस करते हैं। साथ साथ थ्योरेटिकल, प्रैक्टिकल, एजुकेशन और कल्चरल एक्टिविटीज़ पे भी हम पूरा ध्यान रखते हैं। इवन दो वी स्टार्टेड दिस ईयर फिजियोथेरेपी, हमने फिजियोथेरेपी कोर्स स्टार्ट किया है। इट इज़ ऑल्सो गुड कोर्स, ये भी बहुत अच्छा डिमांडेबल कोर्स है, हॉस्पिटल्स में और हर जगह इसकी बहुत डिमांड है। फिजियोथेरेपी कोर्स है जिसे करने के बाद आपके नाम के आगे डॉक्टर लगता है, आप एक डॉक्टर के उपाधि से जाने जाते हैं। साथ साथ अलाइड साइंसेज बहुत एडवांस कोर्स हैं जो आज के दौर में, आज के टाइम में बहुत इंपॉर्टेंट है। लाइक अलाइड साइंस में कोर्सेज आते हैं, MIT है, एक्सरे टेक्नोलॉजी, रेडियोग्राफी। अभी आप लोग कभी जाते हैं हॉस्पिटल, अल्ट्रासाउंड होता है, CT स्कैन होता है, ये सब ऑपरेट करने के लिए इसके टेक्नीशियन रेडी करे जाते हैं, वो MIT पढ़ते हैं। MLT है, लैब टेक्नीशियन, जो आप खून देते हैं, खून की जांच करवाते हैं, खून से ही सब कुछ पता चलता है सारी बीमारियां, उसको जांच करने के लिए लैब टेक्नीशियन होता है, तो उसका भी कोर्स हमारे कॉलेज में अवेलेबल है। और OTAT, ऑपरेशनल थिएटर टेक्नोलॉजी, एनेस्थीसिया टेक्नोलॉजी, ये टेक्नोलॉजी, ये कोर्स जो है वो ऑपरेशन थिएटर सर्जरी करने में डॉक्टर्स को जो सपोर्ट और हेल्प करते हैं वो इस स्टाफ के काम में आते हैं। इसका भी बहुत अच्छा डिमांड है मार्केट के अंदर और हॉस्पिटल इंडस्ट्री में और मेडिकल इंडस्ट्री में बहुत हाई डिमांड में है। 100% जॉब प्लेसमेंट है, तो आप इस कोर्स में भी एडमिशन लीजिए, इसमें अच्छा करियर है इंडिया में भी और अब्रॉड में भी। और हमारे पास 100% जॉब प्लेसमेंट है, तो आप जॉब की चिंता ना करें, जॉब लगाने की गारंटी हमारी है। आपका काम है, आप एडमिशन लीजिए, पढ़ाई कीजिए और अच्छे से एजुकेशन लीजिए। जॉब लगाना, फ्यूचर के लिए वो करना, ये हमारा काम है। हम डेफिनेटली अपना काम बाखूबी करेंगे। और कोई भी इन्फॉर्मेशन चाहिए प्लीज़ आप निशा मैम से कांटेक्ट करिए, उनके नंबर, कांटेक्ट नंबर रहेंगे वीडियो में, प्लीज़ आप उनको देखिए और कोई भी इन्फॉर्मेशन है यू कैन टेक फ्रॉम हर। थैंक यू वेरी मच।